लागाव दोला जोबजाबाय नै खर'आव लोगोफोर नोंथांमोना नुखादो खानाय सिनदों आरोना माने गोरोन्थि जादों ब्रादारना मा दाय मावदों नोंथांमोना भिडिअखौ ओमफ्राय नोंथांमोना नुखादों लोगोफोर माने जोंनि बर' सिख्लाफोरखौ मा जाबावगोन गुवाहाटीयाव एसामिस निउसावनो होदों आरोना माने फानग्रा सिख्लाफोरनि ओरैबायदि लासिसिं जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरखौ जे निउस ससियेल मिडियायाव गोसारहोदों दा बियो फेक ना रियेल आंबो मिथिला र' नोंथांमोना होगासिनो नै नायलांबाय थाबानो जाबाय निउसाव दा बेखौ इडिटसो खालामदों ना रियेलसो आं बुजि मोनला आरोना नोंथांमोनानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर ओरैबायदि जोंनि बर' सिख्लासो आरोना फाननाय होनना बुङोबा जोंनि बर' सिख्लासो मा जाबावगोन हमदोनो माथो हमाखै नङा हमगासिनो माथो जोंनि बर' सिख्लाफोरखौ आरो माने सासेनिफ्राय सासे बारायलांगासिनो दङ आरो माथो ना सोरखौ मोजां बुंबावगोन दानि जुगाव सोरखौ मोजां बुंबावगोन नोंसोर सासे सानैनि थाखायनो जोंनि गासिबो बड'लेण्डनि सिख्लाफोरा बदनाम जागासिनो नोंसोर फानबाय गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों जे गाव ओरैबायदि जोङो फानगासिनो 15,000 फै 20,000 फै नायनानै माने पस्ट होनानै लिंबावलायो माने उमुक तारिखे आङो सानडे खालि गुवाहाटीयाव फ्रि मोनगोन 15,000 होबा आं गावनि देहाखौ फानगोन बैफोरबायदि ससियेल मिडियायाव माने लिरबावनासो हरलायो बेफोरबायदि सिख्लाया मा बुंबावनोब्ला गुबुन हारिया थांनानै जुदि बुथारहैयोबा बिनि दायथ'आ सोर जागोन सोर लागोन बिनि दायथ'खौ बिनि मान सन्मान गावनि बिमा बिफाखौ गन्थं खुरू जाहोनाय बैफोरबायदि सिख्लानि थाखायनो जोंनि सानै साथाम मोजां हिन्जाव माहारिफोराबो बिराद लासिङाव थांफानो गोनां जादों बिराद अपमान जादों आरोना नोंसोरनि थाखायनो 100 जन सिख्लायाबो गामियाबो बदनाम जाफानो गोनां जादों हमजोबनांगौ बेफोरबायदि सिख्लाखौ निउसाव होनायाथ' बाद बेखौ रोखा हमनानै मिडियानि गेजेरजों केमेरा खेबनानै गावनो निमाहा बिनांगौ बैफोरबायदि सिख्लाया बैफोरबायदि जोङो फाननाय साननायफोरखौ गारलाना मा मोनजायाखै बिमा बिफायाथ' हरसान खामायगासिनो दङ गावनि देहाखौ फाननानै जे फैसा खामायनो जेबो दरखारानो गैया हारिखौ फानना जानायसो जादों गावनि देहाखौ फाननाय माने ना गाज्रि मोननो हागौ बुङोबा नोंथांमोना बेफोरनि बागैनो सानफ्रोमबो भिडिअ लानानै फैयो जोङो ओरैनो बुङा आपडेटनि गेजेरजों बुङो दा नायलांग्रो आङो फार्स्टआवनो जेबो बुंथ'लायला नैबे आसामिस निउसाव होदों बिसोरखौ जानांगौ बिसोरखौ सिगांनो हमनाय अब्लाबो दासिमहालागै बेफोर खामानिखौ मावो जानो हागौ बेफोरबायदि सिस्टारा जुदि मावोबा मोजाङै खोनासंबानो जाबाय निउसनि गेजेरजों बेनिफ्राय जुदि बेफोर खामानिखौ दासिमबो गाराखैबा नोंथांमोना एसे लाजिनो सोलोंदो आरो बेफोरखौ गारनो सोलोंदो आरोना मालाबा समाव मा जायो बुजि मोना आरो जुदि बियो सिगांनो मावनायखौ दासिम निउसावसो दासो होदोंबा बेथ' मोजांनि खोथा गारबायबाथ' गारबाय मोजांनि खोथा अब्लाबो जे नोंथांमोनखौ निउसाव जे गोसारगासिनो बेखौ एसे नायना लाबानो जाबाय नोंथांमोना ना जों नायग्रोनोसै आं मोननै आपडेट लानानै फैदों दा मोनसेखौ बुंगोन आङो सिखाव हाबदों आरोना मोनसेया दा नोंथांमोना फार्स्टआवनो नायग्रोना लाबानो जाबाय स' लोगोफोर नोंथांमोना नुखादों आङो गावनिनो आउन भइस खालामना होनाय जाबाय गुवाहाटीयाव फानग्रा सिख्लाफोरखौ आसामिस निउसाव होदों आरोना दा इडिट ना रियेल नोंथांमोना बुंहरबानो जाबाय कमेन्टआव ओरैबायदि लासिं मोन्दों नुनानै जोंनि बर' हारिखौबो गासैबो सिनायदों आरोना अब्ला बिसोरसो फानो होननानै माने गावनो गावनि इन्स्टा एकाउन्टआव गावनि फेसबुक एकाउन्टआव गावनि देहा सोलेरखौ फानो होननानै 20-25 हाजाराव फानो होननानै गावनो टेक्स खालामनानै गुबुननो शेयार खालामहरो आरोना बैफोरबायदि सिख्लाया हमजाजोबनांगौ आरो हमजाखादोंमोन बेफोरो सिगांबो हमजाखादोंमोन दा फिन खेब बेफोरबायदि खामानिखौ मावदोबा बिसोरो गोख्रोङैनो हमजाफिननांगौ आरो इउएन सेक्स पार्लार खुलिनाय नामाव बिसोरो गोबां गाज्रि मानसिफोरखौ खामानि मावहोगासिनो आरो गोबां मानसिफोरखौ गाज्रि लामाथिं लांगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नुखादों लोगोफोर माने जोंनि बर' सिख्लाफोरखौ मा जाबावगोन गुवाहाटीयाव एसामिस निउसावनो होदों आरोना माने
फानग्रा सिख्लाफोरनि पिकखौ माने निउसनि गेजेरजों होदों बेसेबां लासिसिं नोंथांमोना नायना लाबानो जाबाय जोंनि बर' सिख्लाफोराबो माने गासैजोंबो सिनायजाजाबाय आरोना बेफोरबायदि फानो बेफोरबायदि सिख्लाया गोबां फैसा 10-20 हाजाराव गावनि इन्स्टा गावनि फेसबुकआव पस्ट होनानै लिंहरना लायो बेफोरबायदिखौ एसामिस दा नोंथांमोना नुखाबाय बेयो सिगांनि निउस ना दानि निउस नोंथांमोना खोन्थाहर माने दासो गोसारहोदों आरोना अब्लाबो लाजिनाय मोनदों जे एसामिस निउसफोराव गुबुन हारिया जोंखौ सिनायदों जे बर' हारिया बर' हारिया उमुक गुवाहाटीयाव सेक्स पार्लार खुलिनानै बेफोरबायदि खामानि मावो फैसा कामायो बैफोरखौ बुजि मोनबायना दा मोनथिबायना दा नोंसोरनि थाखायनो जोंनि हाजार सिख्लाफोरा बदनाम थांबायना गावसोरा खामानिखौ मावो सिरि सिरि मावबाय था निउसाव गोसार होजारलायनो मानो बेफोर दरकार लिंबाव नोंसोरो फेसबुकनि टाइटेलाव लिरना हरबाव 15,000 20,000 आं फानो उमुक जायगायाव फाय नोंसोर बायनोबा लिरना हरबाव बेफोरबायदि फेसबुकनि गेजेरजों मानो मोनदों दा बेफोरबायदि ना दे आं जेबो बुंला नोंसोरनिसो गोसोसै नोंसोरनि पार्सनेल खोथा जों जि बुंनांगौ बुंबाय बेयाव सोरबा मोजां मोनोबा मोनगोन गाज्रि मोनोबा मोनगोन आरोना दा मोनसे आपडेटआ जाहैबाय लोगोफोर मोनसे आपडेटआनो जाहैबाय सिखाव हाबदों आरोना दा बेखौ गामिखौ बुंनो होआखै ब्रादार सासे आंनो सेयार खालामहरदों गामिखौ खोन्थानो होआखै ओमफ्राय खानाय सिनना होदों आरोना ओमफ्रायो इयो बयस जानायसो सोरबा सेंग्रा होनना बुंदो नङा दे बे एसे बयस जानाय माने बर'नि दखानाव हाबदोंमोन ओमफ्राय बेखौ हमनानै खानायखौ माने सिनजोबना होदों आरोना दा सिखाव खावना जानायाथ' मोजां नङा जों बुंखाबाय आरो आं मोनसे खोथाखौ बुंनि नोंथांमोना निउसाव नुखाबाय थादो जायबा सिखाव खावना जायो बिसोरो सोरनिबा आखायाव मोननांगौ सोरबा आखायाव मोनोबा मालाबा बासिनाय नङा आथिं दोङो आखाइ दोङो मावना जानो हायो मावनानै जा बेफोरबायदि सिखाव खावना जानायाथ' मोजां नङा नुखाबाय थादो बर'फोरा जिबायदि लासिसिं जाबोबाय दोङो कार्बि आलंनिफ्रायनो जोंनि बर'खौ होखारोनो दा ओरैबायदि जायगा गैया जादों जोंनि बर' हारिफोरा बुजिबायना बेफोरखौ नायबाय निउसाव ओरैबायदि आलाय सिलाय जोंनि बर' हारिखौ कार्बि आलंनिफ्राय होखारनो नाजागासिनो कार्बि आलंनि मानसिफोरा मा बुंदों मिथिबायना कार्बि आलंनि रायजो राजा बिगोमाफोरा जे बर' हारिया बड'लेण्ड दोङो बड'लेण्डआव खार जोंनिया बे कार्बि आलंआ जाबाय मोनसे लेन्ड नोंसोरनि जायगा बड'लेण्डआव नोंसोर थां बेफोरबायदि होखारदों आरोना अब्ला नोंथांमोना साननानै नाय बर' हारिखौ गुबुन हारिया ओरैबायदि मुगैयो ओरैबायदि माबायो दा बेफोरबायदि जाथायखौ जोंनि बर' हारियाव जुदि बारे बारे खालामफ्लेबाय थायोब्ला सोरबा फाननाय सोरबा माबानाय जोबोद लासिसिं जागोन आरो जोबोद डाउनाव थांबावगोन बर' हारि सिख्लाफोराबो जोबोद डाउनाव थांगोन सासेनिफ्रायनो सानै साथाम बैफोरबायदि सोमजिलांगोन बुजिबायना बेनोसै दा सिखाव खावना जानायखौथ' आङो बुंला बे ब्रादारनि बागै दा न'खरावबो एसे उसुबिदा जानांगौ अब्लाबो सिखाव खावना जानायानो मोजां नङा जेबोथ' काना नङा आथिं आखाइ लेंग्रा नङा मावनानै जानो हानाय हिम्मत दोङो बेबो हौवा मानसिसो हिन्जाव मानसि नङा आरो हिन्जाव मानसिब्लाबो सिखाव खावना जानाय खामानियानो मोजां नंखाया जोंनि बर' खायसे अनबाय गुबुन हारिया जुदि हमनायमोनबा बेखौथ' ओरैनो नागारनाय नङामोन जोंनि बर' हारिया अननाय दोङो बेनिखायसो बुवासै बेनिखायसो बुथारासै बर' हारिया गुबुन हारिनि न'आव हाबनानै दखानाव हाबनानै खावैसं नोंनि आथिं आखाइ जना फैयाबा आंखौ बुं बा नोङो मार्डार जाना फैयाबा आंखौ बुं बैफोरबायदि आरोना बेखिनिसै दा आपडेटखौ आं फोजोबनो सानबाय भिडिअ एसे रागा जोंफ्लांनाय थाङो एसे नोंथांमोननि सेराव दमदागारि बायदि भिडिअ बानायनाय जायो गाज्रि मोननो नाङा दै माने एसे जाखायो आरोना दा जायफ्रा सिख्लाफोरा एसे गाज्रि लामाथि थांगासिनो एसे बुजिलायबानो जाबाय ओमफ्रायो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आं फोजोबनो सानबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच बाय बाय